नै लोगोफोर मादैया दिनै बेखौ हख्लायनोसै मासे मैया मेलायाव मोनबोनायखौ हख्लायनोसै बारा मोदोम गैयालै बांद्राय गिलिर नङा रानोसो बेखायनो थाब थाब जानांगौ दोनदो बेदरा बारा गाज्रि जानाय नङा नै मेजेम स्रो स्रो आदाया मावबाय गैया मेजेम ओंखारजोबबाय गासिबो बारा गाज्रि नङा रानद्रायाखै नै लोगोफोर बे बैसां खेरेफाफायावनो थायदोंमोन बे खुमब्रायाबो थाइसे थायखांनानै थादों ओमफ्राय बेखौनो हांसोजों जानोसै मादैया थ' जागोनदां खुमब्राया बोरैबा गोराथार बिफा गोखै जागोन बायदि मोनदां गायनाय थाइसेल' थायना होथारदोंहाय बहल बिफाङानो मानग्लोबना होजोब्बायबा गैया ओमफ्राय दानदो केमब्र' मादैया नै हांसोखौबो ललिपप दोनदों लोगोफोर साथामल' ना जाग्राया ओमफ्राय एफा बुरजा जों जाला एसे दोनबाय आङो बेदरखौ लोगोफोर नै खुमब्रा होबाय मादैया खुमब्राखौ एसे गिदिर गिदिरसो हादां गैया कालारिं जाथारबाय सयथिबो खुमब्राखौ एकदम लदब लदब जानो लुबैना एसे रेथे रेथे गिदिर गिदिरसो हाना होबाय नायलाय लोगोफोर खुमब्राजों हांसोजोंआ मोनबाय बिराद गोथाव जाखाबाय आं खुमब्राखौ बारा गेब्लेहोआखै लदब लदब जानो दोनदों ला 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 नुदोंना इमान साइज जाखाबाय ओंखाम जानोसै आंहा लोगोफोर नै बिखाखौ बोराया जायो नैबेखौ आं जागोन मिथिया आं फिसाजोआ गांखंखौ जाथोंसै गांखं जानो मोजां मोनो फिसाफ्रा सनाफोर नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय संनायखौथ' नुखाबाय खुमब्राजों हांसोजों ललिपप थोरसियाव लाजोबसैहाय लोगोफोर थोरसियाव लाजोबसै ओमफ्राय नै नाथुर गोरान मोनथाम लाबाय आङो गुदुंथार जानाय सिगां गुजुग्रोबायसो ओंखाम उखैनो हाथारला ओंखाम जानाया खिन्थु लेट जाबाय दिनैहाय थाब थाब जानोसै आङो ओमफ्राय नोंसोरल' नायलांबाय थादो खुमब्राया खैसिब खैसिब गोथावखौथ' मा होनबावनो लोगोफोर नोंसोर मिथिखागौ खुमब्राजों हांसोजों बेसेबां गोथाव जायो जा गोथाव नाथुर गोराना हांसो फेन्दा आरो हाथायसो बिदै होआसै आङो ग्रेभि संबाय बिदैबा थावाना
Ang nabere mabay ki kalau madam dam bisa. Hmm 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 hmm. Nó còn thấy dâu hả? सनाफोर सोर सोर हांसोजों खुमब्राजों जानो गोथाव मोनो कमेन्ट हरबानो जाबाय खुमब्राया खैसिब सिब बिराद गोथाव लोगोफोर जागासिनो जादों ओमफ्राय हांसोआदि मेलायाव मोनबोदों बेखौ रायलायनोबो रोङा बिराद इन्टारेस्ट जाखादों मेलाया सुइटिफोर नोंसोरबो थां मागुरमारियाव जानायानो रायलायनो बावलायलायो बिराद इन्टारेस्ट जादों बिराद मोनदों मानसिफ्राबो दाउखौ सोरबा सोरबा माब्रै माबाल' मोनजोबथारदों जाबो फार्स्ट डे होनाय लोगो लोगो मोनबाय आरो गरमथारलै सनाफोर मिन्थिगौ ना थांबाय ओमफ्राय गामिनि बिहामजो सासेयाबो मोनदोंना माथाम ओमफ्राय बे खोन्थाबाय गारि दं खेला होनबाय ओमफ्राय थांनाय लोगो लोगो होहैबाय 12 नाम्बारा बोरो होननानै नागिरलायनानै बोरैबा इसोर थोनहरनाय बायदि आं नागिरनानै होनाय लोगो लोगो बेयावनो जाखाबाय बेहाय खेबसेयावनो जादों खेबसेयावनो बार गेलेनाङाखै ओमफ्राय खिन्थु उनावसो गेलेलाबायबावदों आरो नों बे खेबसे गेलेना मोनमा मा जानो गारनो होननानै थांखानायसो इन्टारेस्ट खालामनो मोनबाबो मोनाबाबो गारनो होननानैसो थांखानाय बोराया गैया बेस्रा हांसो मासेखौबो मोनासै दाउ मासेखौबो मोनासै मेगि मोनसेल' मोनदों बेहा अन्थाव बाथाव बेहा इदिन खाफाल गैयामोन आंनि लोगोआबो हांसो दाउ मोनबाय आरो माबा माबि बेखौबा थांनायनि थांना बानलु गोसाथार खुमब्रा ओंख्रियाव बानलुआ एसेनो आलौवो थाल लाला नोंसोरो Las बानलु नै सनाफोर दंबावो बेखौ हारसिं अरलुनोसै आङो नोंसोरजों जाला थ' सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर